জাতি জনগোষ্ঠী উন্নয়ন কৰিব লাগে, শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰিব লাগে, বিভিন্ন আঁচনি তেখেতসকলৰ ভাষা সংস্কৃতি আগুৱাই লৈ যাব লাগে। এইটো নহয়, সেই জনগোষ্ঠীৰ নেতা কেইজনমানক কিনিব পাৰিলে হ'ল, সেই জনগোষ্ঠীৰ মানুহ কেইজনমান কিনিব পাৰিলে হ'ল, সেইখিনিয়ে যথেষ্ট। আৰু কি কৈছে, নিজৰ একো আঁচনি নাই। সিদিনা কৈছে তামোলপুৰ বাগানপাৰা মিটিং কৰিব যায়, 1 তোলা সোণা লাগিব নেকি? 1 তোলা সোণা মহিলাবিলাকক, 1 তোলা সোণা। আরে সোণা কার নালাগে রে দাদা, সোণাটো সবকো লাগে, দিয়ক 1 তোলা সোণা। আজি 32 লাখ মানুহ 1 তোলা সোণা বুলি ক'লে তেখেতৰ সেই মানে বৰপেটা ওদালগুৰিলৈকে মাটি কিনা সব বিক্ৰী যাব, সবকে 1 তোলা সোণা দিব লাগিলে। পইচাটোতো কামাইছে, বহুত কামাইছে, কিন্তু 32 লাখ মানুহ যদি 1 তোলা সোণা দিব লাগে, কিমান পইচা পাব এইটো হিচাপে নাই তেখেতৰ। 1 তোলা সোণা। তো এই কারণে রাইজ আমাক পরিবর্তন লাগে। 15 বছরে তেখেতক সংগ্রামী বুলি মৰম দিলে, সন্মান দিলে, কিবা এটা সংগ্রাম কৰিছিল বুলি তেখেতক 15 বছরে ইয়াত মানে শিৱ হ'বলৈ তেখেতক সুযোগ দিলে, আৰু বেছি দিন দিয়াটো ঠিক নহব। এই কারণে পরিবর্তনটো আনিব লাগিব। রাইজফोर बयबो बुजि खाबाय जे दिनै जोंनि जेंनाखौ लानानै बेसेबा गोबावनिफ्राय सोमावसारनानै रोजा रोजा बर' फिसाफ्रा जिउ गारबाय, आरो बे जेंनाखौ लानानै दिनै बिथाङा गेलेनो हमदों। आं थाजासिम आरो बिपिएफ हानजाया थाजासिम कुनु दिन रायजो मोना, रायजो जाया, अब्लाथ' बिपिएफ हानजाखौ जों बिदायसो होनांगोन, बिथांखौ बिदाय होनांगोन। मानो दिनैनि तारिखाव जोंनो मा नांगौ? रायजोफोर 1 नाम्बाराव बिपिएफ नांगौ ना रायजो नांगौ? 1 नाम्बाराव मा नांगौ? रायजो नांगौ बर'फोरनो। दा बिनि थाखाय बिपिएफ नि बाखि दैदेनगिरिफ्रा किन्तु दायनिगिरि नङा। रायजोफोर बिथांमोनखौ जोङो अनो, बिथांमोनखौ जों बजबो। बाखि दैदेनगिरिफ्रा दायनिगिरि नङा, बिथाङासो हारसिंनो बिराद अहंकार, दादागिरि, ओरैबायदि खोथाफोर बुंनाया बिराद माने रावबो बिनि सायाव गैला। नाथाय आइ आफा रायजो राजाया अननायखायसो बिथाङा शिब जादों। बे देबारगाव समस्तियाव गुबुन हारिनि मानसिफोर नङाबा थांनाय खेबसेयाव जोंहा बुद्धदेब मोसाहारिजोंनो जेनबायमोन बियो थांनाय खेबसेयाव। ओंखायनो आं नोंथांमोनखौ खावलायदों, देबारगाव समस्तियाव फैगौ बिटिसि इलेक्सनाव मोनफ्रोमबो गामिनिफ्राय सासे हौवा आरो सासे हिन्जावा नमिनेशन होनांगौ शिब जानो थाखाय। देबारगावनिफ्राय बयबो होनांगौ नमिनेशन। नोंथांमोना नुवाखै होनबा नरेन्द्र मदिनि जायगायाव बेनारसआव 150 जन आबादारिफ्रा नमिनेशन होदों। आबादारिफ्रा शिबा मानो सासेल' जानांगौ? देबारगाव समस्तिनि बयबो शिब जानांगौ, ओंखायनो बयबो नमिनेशन होनांगौ। दा रायजोफोर बिथांनि बायदि गाज्रि खोथाफोरखौ आं बुंनो हाया। बिथाङा बुंदों आंलायनो दालाल, जातिखौ फानबाय, साल दंफांफोरखौबो फानजोब्बाय। बे साल दंफां फानग्राया सोर? नोंनिनो सोरबा साल दंफांथ' नङा, बे दंफां दानना जाग्राफ्रा उदालगुरियावबो दङ 2-3 हाजारसो, बेजोंबो दङ दुमबाजार बबेबाजों हरसिया मैसो गारि नारनानै थेला नारनानै दंफां दाननो थाङो हाग्रायाव, आरो जि एसे फैसा मोनबोयो बेजों न'खर सालायो। जों बुंबाय दंफां दाननो नाङा, दंफां दाननो नाङा होननानै बुंबाय, जौ फाननाङा होननानै बुंबाय। मानो जौ फाननाङा जोंनि आइजोफ्रा? मानो दंफां दाननो थांनाङा? गुबुन खामानि माव, नाथाय खामानिनि राहा लामाखौथ' सोरबा बानायना होनांगोन ना रायजोफोर। दंफां दाननायखौ दिनै रायदों, दाय होदों, एबसुखौ एनडिपिखौ दाय होदों, नाथाय बिथाङा सासे शिब जानानै बै दंफां दानग्रा जायफोर फंबाय बिनानाव गोरिब गुन्द्रा हावरिया खावरिया मावरिया बिसोरनो मानो माबा मोनसे लामा होआखै? साख्रि हो, बेफार फालांगि खालामना जानो फैसा हो। गावहा न' बाङा लुना लानो हानायखाय कौटि थाखा खामायनायखाय बयहाबो उदैया बुंबाय होननानै सानबाय बियो। बै कृष्ण दामोदर बिप्रनि सल' बायदि जानानै दोरखावना होनाय लोगो लोगो बयहाबो उदै बुंहैनाय बायदि। बेथ' नङाना रायजोफोर। दा दिनै बिथाङा आंखौ रायनो हानाय, आंहा सिखाव बेबायदि सिखाव दाखाय दालालि खालामनायनि खुनु गोनांथि गैया रायजोफोर, खुनु गोनांथि गैया। आंहा बेनि बायदि माहाजोन जानायनिबो खुनु सिमां गैया, एमएलए एमपि जानायनिबो सिमां गैया। रायजो राजानि खामानि मावनो खाबु मोनदों आरो बेखौनो आं लादों। रायजो बिनानै रोजा रोजा सुबुङा थैबाय, उन्दै समनिफ्रायनो नुबोदों। आरो बिथाङाबो जाय आफादखौ दैदेनदों बिएलटि मोनसे समाव, बे बिएलटिआबो
आलादा रायजोखौनो बिदोंमोन अब्ला बै समाव बिफ्लादोंसोमोन नामा दिनै जोंखौ बुंदों बिथाङा जोंलायनो बिफ्लादोंसो नाटक खालामदोंसो बियाखैनो नोंथाङा मा खालामदों गाव बिनानै मालायखौ बुंनाया जुदा गावआथ' बिगुबै बियाखै आरो 110 खोन्दो रायजो जाया होनग्रायाथ' गावनो गुबुन हारिया